खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे साननैसो सिगां जा पलिगेमि थामहिनबा बां हाबा बेखौ होबथानायनि थाखाय बिथाङा मोनसे आयेन लाबोनायनि बाथ्रा बुंदों। बे आयेनखौ फैगौ एबा बोहैथि दाननिनो जा 25 खालाराव एबा 25 नभेम्बराव बिनि सायाव आयेन लाबोगोन आरो आयेन लाबोखांनायनि उनाव बे बां हाबा जा नैथि खेबनि थाखाय हाबा जायो एबा बिसि थासेयावबो गुबुन सासे आरोबाव जुलि लानाय बिनि सायाव गोख्रों नोजोर होनायनि थाखाय मोनसे थांखि लादों एबा आयेन लाबोगोन। दा बेखौ लानानैनो फिन आरोबाव मोनफानि उनाव मोनफा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि समाजारि बिजोङाव पस्ट होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव दिनैनि समाव ट्राइबेल माहारि आरो जोंनि बर' हारिया मोनफानि उनाव मोनफा खैफोदजों जुजिबोनांगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफानि उनाव मोनफा बर'फोरनि जा जेंना बर'फोरनि जा खैफोद खैदां बेफोराव जुजिबोबाय थानो गोनां जागासिनो दं। दा बेबायदिनो जा बां हाबा जा पलिगेमि बे आयेन लाबोनायनि सायाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे बुंदों दि बे आयेनखौ 6 सिड्युल एरियायावहा फोसावनाय जानाय नङा। बे आयेननि राहाखौ बैबायदि 6 सिड्युलाव फोसावनाय जानाय नङा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। बेखौ लानानैनो जोंनि बर'नि सिनस्रि आफाद माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों जे बे पलिगेमि जा बां हाबा बे बां हाबाखौ जुदि जोंनि बे बिटिआरआव जुदि एबा बे जोंनि काउन्सिलाव जुदि बाहायजायाब्ला जोंनि बर' हारिया खैफोदाव दङ। दिनैनि समाव बिटिसिआव एबा बिटिआरआव माबे ट्राइबेल एबा ट्राइबेल नङैफोरा बेसेबां सेबाव दङ बेखौ लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों। मेजरिटि हिसाबै जोंनि बर' हारिया सेथियाव दङ, नैथियाव मुसलमान थामहिनबा माइनरिटिफोरा दङ, मुसलमान हारिफोरा दङ। जुदि बेबायदि जुदि पलिगेमि जा बां हाबा बे बां हाबाखौ जुदि जोंनि बिटिआरआव लाबोनाय जायाब्ला एबा बिटिआरनि थाखाय जुदि फोसावनाय जायाब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो खैफोद दङ होननानै बे समाव ससियेल मिडिया थामहिनबा जा समाजारि बिजोंनि गेजेरजों पस्ट होना बिथाङा फोरमायदों। बिथाङा गोबां गोलाव बाथ्रा बुंदों बेयाव जे माखासे बोसोरनि सिगां सानैल' गथ' खांनाय आयेन आसामाव लाबोदोंमोन, नाथाय बे आयेनखौ बर'निफ्राय एबा ट्राइबेलनियाव जाबसिन नाङा होननानै एबसुआ खावलायदोंमोन आरो बोखांना लादोंमोन। थिग बेबायदिनो थांखिया आसामाव मुस्लिमफोरनि सुबुं अनजिमा बांनायखौ खमायहोनाय। थामहिनबा रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे बे आयेनखौ मानो थाखाय लाबोदों, बे आयेनखौ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय रायजोआव आसामाव मुस्लिमफोरनि अनजिमाया गोबां हार बांगासिनो दं। बेखौ होबथानो थाखाय बे समाव बे पलिगेमि जा बां हाबा बे बां हाबाखौ लाबोनाय जादों। दा बेखौनो बिथाङा बुंनो थांदों जे थांखिया आसामाव मुस्लिमफोरनि सुबुं अनजिमाखौ बांनायखौ खमायहोनाय बा बांनायनिफ्राय खमायनाय। नाथाय बिटिसिआव मा जागोन जुदि दानि आयेन बायदियै ट्राइबेलजों लोगोसे बिसोरबो रेहाय मोनोब्ला कार्बि आलं आरो डिमा हासावआव गिनो गोनां जेबो गैया। गिनो गोनाङा जोंनि बिटिआरआवल', डिमा हासाव कार्बि आलंआव जेबो गिनांगौ गैया, मुस्लिम हारिफोरनि थाखाय जेबो गिनांगौ गैया होनना बुंदों। रोजा रोजा सुबुंनि थैजों जोनोम मोननाय बिटिसि एबा बिटिआरआव जोंनि राजखान्थियारि आरो संबिजिरारि मोनथाय गोहो आरो रैखाथिया थाहैगोन ना जों सोरनिबा आथिङाव हमनानै बान्दा जानानै जिउ खुंनांगोन आरो मेलेमजिबि आरो हारि उनफावरि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ सुबुंफोरखौ बेनि सायाव साननो थाखाय बिथाङा खावलायदों। दा बे समाव बुंनांगोन दि डिमा हासाव कार्बि आलंफोराव बै पलिगेमि जा बां हाबा आयेनखौ जेबो फोसावाबाबो एबा बैयाव बाहायजायाब्लाबो जेबो गिनांगौ गैया। नाथाय जोंनि बिटिआरआव नैथि मेजरिटि होनना बुङोब्ला मुस्लिम हारि
बे मुस्लिम सुबुंफोरा बेखौ लानानैनो गिखांनाय फोरमायदों। आथिखालनि जा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दानिया फैदों गिबियाव मा लिरदों, आसामाव बां हाबा खान्थिखौ होबथानायनि आयेन फैगौ बिधान सभानि जुथुमायाव लाबोनाय जागोन एबा बे आयेनखौ फैगौ एबा बैथि दाननि 25 नभेम्बर खालाराव लाबोनाय जागोन होननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। बेयावनो गिबि मन्त्रिया बुंदों दि बे आयेनखौ ट्राइबेलफोरजों लोगोसे आसामनि 6थि फारिलाइ 6 सिडिउलफोराव बर' कार्बि डिमासा बे ओनसोलाव सोलिनाय नङा एबा बाहायनाय नङा। दा बाथ्राया जाबाय बिटिसियाव खालि बर' एबा ट्राइबेलफोरल' थाया। ट्राइबेला 35 जौखोन्दोल'। दिनैनि समाव ट्राइबेला बिटिसियाव 35 जौखोन्दोल' दङ। अब्ला गुबुन हारिसानि अनजिमाया 65 जौखोन्दो आरो जाय मुसलमानफोरखौ थांखिनानै बां हाबा होबथानायनि आयेन लाबोनो नागिरदों बिसोरनि सुबुं अनजिमाया बिटिसियाव बर'नि उनावनो 2थि जायगायाव आरो आथिखालाव गासै आसामाव 38 जौखोन्दो। बिटिसियाव थानाय मुस्लिमफोरा बे आयेन बायदियै रेहाय मोनोब्ला फैगौ 10 बोसोराव बिथांमोननि सुबुं अनजिमाया 1थि फारियाव जायगा मोनगोन। नंगौ, थारैनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जा दिपेन बर' बिथाङा इयुनखौ लानानै फैगौ 10 बोसोरनि उनाव जोंनि बर' हारि एबा ट्राइबेल माहारिया बिटिसियाव माबे थासारिजों मोगा मोगि जानांगोन। सुबुं अनजिमाया दिनैनि समाव 1थियाव दङब्लाबो 10 बोसोरनि उनाव माबे हारिया 1थि जायगा मोनगोन। अब्ला जोंनि राजखान्थिनि रांखान्थिनि मोन्थाय, सोलोंथाइनि मोन्थाया बहा थांगोन। जोंनि ट्राइबेल माहारिनि जा मोन्थाय बेफोरखौ लानानै गिखांनाय फोरमायदों आरो बेफोरखौ लानानै जोंनि बर' हारिनि जा बिटिसिनि थागिबि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ बिथांमोनखौ साननो थाखाय बे समाव खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा।